न' बेखौ लांदो नाङा बेखौलाय आं माबोरै लांनो हानांगौ जाखो दाथ' नोंना माइरंआबो गोग्लैजोब्बायना नाथाय जेबो नङा दे बेखौनो लांगोन दे आङो नैबाव एसे माइरं एसे बायना हरफिनबायलै आङो लांदो आं माबोरै लांनो हानांगौ जाखो बेखौलाय जेबो नङा दे आरो लांदो ओमफ्राय आंथ' नोंखौ सिनायाबो ना अब्ला नों मानो आंनो माइरं बायनानै हरदों ओमफ्राय सिनायलायथारनांगौ आरो ना नङा माने नोंखौथ' फिसा मददसो खालामनो नागिरदों आङो सिनायलायथारनांगौ बेथ' नङाना नोंखौ एसे प्रब्लेमाव नुनायखायसो हेल्प खालामदोंब्रा आङो जेबो नङाना ओमफ्राय आंनावथ' दायो फैसायानो गैयामोन फैसा ओं माइरं जे बायदोंना नोङो आंनावथ' हरफिननो फैसायानो गैथ'आ दायो राङा अ आच्छा जेबो नङा दे बेफोरखौलाय माथो माब्लाबा लोगो मोनफिनबा होबानो जाबायना ना माथो होनो ओमफ्राय नोंसिना बैथिंजायना आरोना गामिया बिथिंजाय ससे थांब्लानो मोनसिगोन आरो बै गामि नुहुरनाया बेनो अ दे मोजां ओमफ्रायथ' गारियाथ' थांनाय नंलालै बेजों माने ससे दोनलांजागौमोन आरोना दै जेबो नंला बिथिंजायथ' आरो दैसो बारनांगौ नालाय ओमफ्राय एथ' गोजान फैबाय आरो नों माइरं लांफैनो माने आङो माइरंखौबो बाखिसो लाबोदोंमोन मा औ माने न'आव जानोनो माइरंआनो जोब्बायमोन आरो बेखौनो एसे लांफैदोंमोन आङो आच्छा ओमफ्राय नोंसिना न'आवलाय रावबो गैया आरो दङ ओमफ्रायथ' आरो आफाया मा होनबावनो आङो नोंथाङा थाङोब्ला साहा लोंहैजागौमोनदां थोनो साहा लोंहैनोबा नांथ'ला दे आरो आंहाबो आरो दाबसे जायगायावसो थांनांगौ ना लेट जाबाय आंबो दे बिदिबालाय जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आंखौ दे सिनायाब्लाबो नोंथाङा इमान हेल्प खालामबाय अ दे जेबो नङा दे होमबा ना थांसै आंबो दे होमबा ओमफ्राय आङो फैसाखौ माब्लाबा लोगो मोनफिनबा हरनोसै दे आरो आयौ सोरमोनबा जानो बियो न'आव थांसैलाय आं आबै ओमफ्राय आंलाय नोंखौलाय माथो खोनाखो आबौ हा माथो जौ लोंदोंनो नोङो जेबो नङा दे आबै गोसोसो आंनि नैहाय आबौ हा बेफोर मोजां बुस्थु नङाना हा दानिफ्रायनो बेफोरबायदि लोंला जाला खालामबालाय मा जाबावगोन आबौ जेबो जाया दे आरो माथो दं बेलाय आजिखालि सोलिजोबखायो गासिबो आरो ओंखामफोरा जाबाय दे आरो दहाय जुरिया खुरना गालांदोंमोन हा बेबोथ' नोंनि आइ बायदियानो आबौ हा मानो बिदि नाम खारिनांगौ जाखो बादेलाय आबै नोंबो बिदिनो नोंबोथ' खालि बे सानसे रांमोनखौल'सो मोजां मोनखायो हाबाब बिदि नङाहाय आबौ हा माथो उल्था फाल्था बुजिफालाय नोंलाय दे थाङोबालाय न'आवनो सिदा डाइरेक्ट थांदो आरो जेरावबो हाबला हाबसि दा खालामखासै थांनायाथ' थांगोन र' 2000 हरग्रा ओमफ्रायो नै हा मानो नांगौ जालायखो नोंबोथ' आंखौ अना नामाब्रा आबै सोंबायल' थायो आरोना हाबाब अनोहाय आबौ अनो दे दा हरखागोन दे आङो नै आबौ एसे सोलायनो नाजादो बेफोरबायदि दानिफ्रायनो आखल दिन्थिनाया मोजां नङाना नोंखौलाय हा माथो बोरैबा बोरैबिसो खोनाबाय थायोलै आङो हैद नङा जेबो नंखाय गोजा गासिबो दे 2000खौल' हरदो थांनोसै आङो हाबाब आबौ नै हा माथो लंपेन्टाबो जिजोबनानैसो दं नोंनिया मा औ हनै फानैथिंजायबो हा लंपेन्ट जिनायखौनो गानबाय नोङो दै अबावलाय लंपेन्ट जिनाय जालाबायनांगौ बेलाय आबै स्टाइलिस दा बिलाय आजिखालिथ' बिदिनो सोलिजोबसै दा मा जाखो बेलाय हाबाब बेफोरबो माबा स्टाइल जायो नामा आबौ लाबो सुथेनानै होनि आङो दै नङालै आबै स्टाइलसो बेफोरो दे फैसाखौल' हरदो आं थांनोसैलै दे आङो लायना होफैनि र' फैसाखौ आबैनिफ्राय फैसा मोनबावबाय माथो आंलाय गांलाब मेहेरा बेबायदिनो फैसा मोनबाय थाथों साल्ला बिबै बिबौ बिफा गासैखौबो गारा आङो नांगौ माने नांगौ साल्ला न'आव थांथ'नोसैलाय आङो र' मार समायदोंथ' नंगौना इसान नंगौरा मानोथो नङा जानो आंथ' थाबैनो आंनिबो जासिगोन ना नोङो औ ओमफ्राय इसान नों जोंनि हाबाखौ लानानै हेपिथ' दङ ना जायखौ हास्थायदोंमोन बेथ' आरो जानोनो हाखालाबालाय हैद जाम्बि आंलाय मानो खुसि गैया जानो दिनै नङाबा हाबानि थाखाय राजि जागौमोन आरो आङो जोंथ'
आरो अरायजोंनि थाखाय जोंनि लोगोरि जानो थांगासिनो ना बेखायनो बुंबाय आंनि सान नोंखौ माब्लाबाबो दुखु होआलै आङो मिन्थिबायना ओमफ्रायथ' थेंक इउ आंनि जिउआव फैनायनि थाखाय आरोना थेंक इउथ' आं नोंखौसो बुंनांगौ दा नोंजों आंनि जिउआव फैनानै आंहा एसे मोजां फेमिलि मोनसिगोन ना आंनाथ' आरो फेमिलियानो गैखायामोन ना दा नोंसोरखौ मोनना फुरा जासिगोन दे आरो वाव बिराद समायदोंथ' नोंनि आखायाव मेहेन्दिया नोंनि नेमबो दङ बेवहाय नायलाय आच्छा नंगौना जों ओंखामखौ दा सानैजों जानोसै ना औ दे आंथ' नोंखौ नेखादोंमोन ना सानैजों आरो जमा जानो होननानै सान बाबा नोमाया मिथिगौ ओमफ्राय नों सफैनायखौ मिथियामोनलै आयं खिन्थाहराखैना आङो बेखौनो आरो नोमाया माब्ला फैगोनसो होनना बुंगासिनोमोन दायो बेखौथ' सारप्राइज होनो सानदोंमोन आं आइनो ओमफ्राय दाथ' हजोंहायसो थांबायना आबैमोननाव आरोथ' आंहाबो थांनांगौमोन नै थांथ'नाय जायासै ओमफ्राय बिदि खिन्थाहरा माया बिदि डाइरेक्ट फैबाय गावहा लायनो थिनहरगौमोन आङो नोमायंखौ खिन्थाहरबालाय जेबो नङा दे आयं दाबोथ' मोनफैबायना आङो आयौ मा गोबाव जाखाबायमोनहाय सना नोंखौ नेयिया इस दिनैसो नुलायबाय नै जोंहा राजाखौ ओमफ्रायथ' गासिबो थिगैनो दंना आयं औ बाबा सना गासिबो थिगैनो दंथ'यो आंथ' आरो फनावसो रायलायहरबाय थानाय जायोना आइजोंबो गोसोखांबाय थायो सना नोंखौनो जों गासैबो नोंनि आइयाल' नङा दे सना अब्लालाय दसे रेस्ट लाथ'दो दानो थांथ'नाङा ओमफ्रायथ' आइनो दाबो खिन्थाहरबावाखैसो आङो एकदम डाइरेक्ट नुबोला खुसिया बांसिन जासिगोन बियो दे सानैजों जमा थांनोसै जोंहा दे होमबालाय आयं थाथ'दे सना नोंनो एसे जाग्राफोर जगार खालामहैनि आङो आं जाबोखाबायमोनलै आयं दे अब्लाबो न'निया एसे आलदा जायोना थाथ'रा आरो नोंनानावाबो हजों दंहैयोआलाय दे आंबोथ' थांगोन ना आरोथ' आंनि नायगिरि सनामोन सानसे सनाखौ नायनो बुंबाय थादोंमोन ना नै ओमफ्रायथ' खायसेया मानो नायनो बानानैबो नायनानै मानो बायदिसिना बुंहरोथाय बुजि मोनला दे आङो दे अब्लाबो जायफोर बुंबाय थाग्रायालाय बुंबाय थागोनानो जेबो मोना जों जायखि बुङा मानो जोंबोथ' एकदम नर्मेलानो लोगोफोर दाथ' जोंखौ मेगन साथावथाव जेबोआनो गैथाराहाय जोंहा लोगोफोर अब्लाबो दि मानो बेफोरबायदि बुंहरो बुजि मोनला जोंनावथ' बेफोरबायदि जेबो लेबेलबो गैया लोगोफोर आरोथ' मिन्थिला दे आरो जोंनि बायदिसिना बुंजानायखौ खायसेया बुंहरो आरोना बेखायनो बेफोरबायदि बुंजायो खोमा होननानै दाथ' जों सोरखौबा माबा बुङो ना मायो जेबो बुङा अब्लाबो गावसोरसो नायनो बानानैबाबो नायनानै बुंहरो बेखौथ' जों मा खालामनो आरो एसे भिडिअखौ नायनो मोजां मोनाब्लानो बुंहरो आरो खायसेयाना जोंबोथ' आरो बहा गासैनिबो गोसोखौ गोजोन होनो हानो लोगोफोर अब्लाबोथ' नाजायो आरो बिदिनो आरोथ' जोंनि बायदिसिना माब्लाबा बुंजानायखौ बुंहरो बेखायनो बेफोरबायदि बुंजायो खोमा होननानै दे जायखि बुङा मानो लोगोफोर जेबो नंला दे आरो बुंथोंसै अब्लाबो जोंनिफ्राय साबायखरसो बावहरो जोङो सानसोराङा मानो दाबो न'आव सफैया आरोना दे आंबो लासै लासै नुजागोन ना जेखियानो जाया मानो बरिया नुबायथ' जायगाखौबो आंथ' र' मन्दपआबो जासिगोनानो गासिबो मोजाङैनो मोजां जाथोंसै ना बेनोथ' आरो नङाबाथ' मार खुसिलै माने सानसे गोदान मोनसिगोननि खोथा दंना आंथ' दे दाथ' होमबा एसे खामानि मावना फैनि आं औ दे गोसोफोरानो मोजां मोनदों दे आंनाबो आयौ दहायथ' माइरंआनो गोग्लैजोब्बायमोन आंनिया ओमफ्रायथ' सिनाय मोनि मानसियानो बायना हरफिनबाय आरो आंथ' बेसेबांबा बुंखादोंमोन दे आरो आंनो नाङा होननानै अब्ला बिदि बायना हरथारबायबा बेसेबांबा लाबोनो बोरैबा मोनखादों दे आङो मोनसेथ' सिनाया ओमफ्राय आरो बिदि माबोरै बिथांनि फैसाखौ हरफिनबावनांगौ जाखो आङो बेसोर आंनो माइरंखौ बायना हरफिनदों बेनि फैसाखौ आं माब्लाबा होसिगोन दे आरो लोगो मोनफ्रांबायोबा माइरंखौबो बाखि लाबोबाय बेबो गोग्लैनानैसो होबाय आरो ओमफ्रायथ' आरो बे मानसियासो बायना हरबाय आंनो बेसेबांबा मोजां मानसि जाखागोन खोमा दे आरो एसेबां माने बेफोरबायदि माइरं बायना हरफिनलायनो सोरमोन बेबा जाय आंफोरबायदिनो बेबायदि मदद खालामना होदों
दासिमबो बेबायदि मोजां मानसि दङ ना? नङाबाथ' आं बायदिखौलाय आरो सोर सोंनो? जेरैखि थाया मानो रावबो नायसनानो। आफाखौबोथ' आरो मा बुंनो आङो। नै ओमफ्राय ओंखामखौथ' संबायमोन र'। मोनबायबानो, नाथायबा दायो आरो ओंख्रिखौसो मा संलायखो आङो? बे मादै हरनाय जोगोनारखौनो बनायनोसै खोमा आङो। आफायाबोथ' आरो दानो बहाबासो लोंना फैलायगोन बियो। बेथ' बे र', दा फैसायासो मा खालामबावो आङो? बिदिथ' मा खालामबावनोथाय? बिदि ओरैनो थाबाय थानानै मा जाबावनो? राङानो आखायाव गरसेबो गैयाब्ला? आफायाथ' जेबो फात्ताखौनो लाखिया। र', ओंख्रिखौनो संग्रोनोसै आङो जोगोनारखौ हानानै। माथो जाबाय थागोन ओमफ्रायलाय? खोथा दङ आरो, बेखायनोथ' बेयाव फैदों आङो। बेयावथ' आरो जेबो दावराव दावसि खालामखादों। जोंनि खोथासो रायलायनो फैदों आं बेवहाय। मालायखौलाय माथो नांजाथों आंहालाय? माथोमोन ओमफ्रायलाय? मोनसेथ' फनबो हमखाया मानसियानो। नोंखौ लोगो हमफैयाबालाय माथो उफायबाव? दे बुं, माथोमोनबा? बावबाय ओमफ्राय नों आंखौ? दं गोसोआव दं। सोरजों थाफा थाफा आंखौ बावबायसो नंदोंमोन लायो आङो। माया हाबा दंलै बेवहाय, आरोथ' जेबो गन्डगल दा खालामदों। दे जागोन दे, आंनि खोथाखौल' खोनासं नोङो। बे मानसियाथ' फैनाया फैखाया, अब्लाबो खेबसे फै, मिन्थिबाय सम बहननानै। मानो थांनो आंलाय? आरे मानसियाल' फैना, दे सम बहननानै फैबानो जाबाय जोंनाव। जेबो नङा दे, सानसेल', मिन्थिबाय ना? नोंखौ खाबथानानै लाखिया नङाना आङो? दालाय माथो जाखो ओमफ्रायलाय? दानो खिन्थाखाबा माथो जायो? नाङा, हजोंहायसो रायलायगोन। बुंलाय, फैगोन ना फैया नोङो? थांनोथ' माबोरै जाखो? सम गैथ'वाना आंनाव। माबा मोनसे जागोन दे आरो र'। बेखौल' बुंनो फैदोंमोन आङो। आयु, नै नालेब। आयु, बेवहायबो होसोनानै फैबावथारबाय आरो नोङो। सिरि। गोसोसो, गोरबोसो। बुं, सिरि मा रायलायफैदों नों बेयाव सोरांजों? गोसोनि खोथाखौ फ्राय रायलायफैदों आङो बेवहाय। आच्छा, गोसोनि खोथाखौ रायलायनो नोंहा दों बेवहाय होसोबोनांगौ जाहैबाय। हौवा, मा रायलायफैदों बे नोंजों? जेबो नङालै जुदि। नै नालेब, बेवहाय जेबो दावराव खालामनो गोसो गैया आङो। थांदो था न'आव। थांगोन, आंना खोथायाबो जोबखाबाय। आंथ' नोंनि बिनानावनि हाबा दं होनदों नामा? अब्लालाय कंग्रेचुलेसन्स। No thank you, नोंनि कंग्रेट्सखौ नाङा माथो जोंनो। सोरनिबानि खुगानिफ्राय कंग्रेट्सखौ लायोब्ला जारलासो जागारगोन। नोङो जाम्बिलाय बोरसो मोनगोन, बोर। थादो दे नोंहा, थांसै आङो। नै सारां, थादो दे नोंहाबो। बिदि होसोनानै फैलायनाङा दे माया, मिन्थिबाय ना? दे। महारानि। मा बुंलांखो बे? नङा, जेबो बुङाखैथ'। मानोथो फैयामोन होनबालाय? मेहेरखौनो सोंफैनानै बियो। मानैथ' आरो फनाबो जाला नालाय। दा आरो बुंबाथाय दावरावसो जालायगोन मायबा। जेबो नङालै, दाथ' आरो थांखाबायना मानसियानो। बे मोख्रियानोथ' मानो फैयामोन बेयावलाय? बिनि आगान होफैनाय जेरावखि फैया मानो गाज्रियानोखा। आंनि फिसायजोंसो सिरि रायलायफैबावदों नामा बियो? गोजान जाखाथारनाय मानसियानोसो मानो फैदों बेलाय सोरांजों रायलायनो? बायो दे आङो बेफोरबायदिखौ।